12 मेखौ जों लादोंमोन आरो माने थासारिनि थाखाय बा इन्डिया पाकिस्तान जि मोनसे वार लाइक सिचुएशन अलमोस्ट बे मोनसे सानब्रै सानबानि मोनसे दावहानि थासारियाव दंमोन आरो बे समाव जिहेतु स्टेट गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना बेबायदि मिटिं गेदारिं बायदिसिना अबजारभेशन आरो बैसागु फालिनायखौबो केन्सेल खालामदोंमोन बेखौ जों मान होनानै देशआ जेब्लाबो सिगां आरो देशनि सार्थ जों जेब्लाबो दङ बे खोथाखौ जोङो मान होनानै 12 तारिखनि जि जानो गोनां जोंनि डेलिगेट सिटिंखौ जोङो पस्टपन खालामदोंमोन आरो खोब गोख्रै समनि गेजेराव सर्ट टाइमनि गेजेराव जोंनि हाबाफारिया खुंफुंजागोन आरो मे दाननि गेजेरावनो बे खुंफुंजागोन बे खोथाखौ जों लानानै सावरायदों सुइटेबल दिन लानानै गुसुं समनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय थान्दैमेलखौ जों मावफुंनायनि गेजेरजों गोदान आफादखौ जों दाफुंनानै लागोन आरो बेखौ जोङो दानानै होगोन गोजोन्थों नोंथांखौ এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।